जों मिथिनो मोनदों नेशनेल प्लेयार्सफोर जेरै मनबिर बसुमतारी ना मामोन जोंना बिथांमोनाबो फैगोन ओमफ्राय जोंहा सिनायथि एफसिजोंबो बेबायदिनो शिलंनि आरो माखासे मोजां मोजां प्लेयार्सफोर फैगोन आरो गोजोनथाव खौरां लोगोफोर भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिथा सिंगिं स्टार क्लाबनि बानजायनायाव फैगौ 27 अक्ट'बर खालि ओपनिं जानो थांगासिनो दं फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय ओमफ्राय ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरोना गोजान गोजाननिफ्राय बेबायदिनो प्लेयार्सफोर फैगोन जायखौ जोङो टिकेट दाननानै नायगौ सानब्लाबो जों नुनो मोना दा बिसोरो फैगोन आरोना ओरैबायदि खाथियावनो जों नुनो मोनसिगोन दा बेनिखायनो जायफ्रा फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ नायनो मोजां मोनगिरि बयबो लैहोर लैहोर थांनानै नायहैनो हागोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरिफोरबो दङ नोंथांमोना निश्चय बिथांमोननिफ्रायनो मिथिलांखागोन आङो सोंनानै लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दायो लामाफोरा ओरैबायदि मोजां जाबाय मानो होनोब्ला खैला मैलानिफ्राय मालिबिथासिम थांनाय लामाया क्लिन जाबाय आरोना जिथुनाखि आसामाला कम्पानि बियो माने फोसाबनानै होनाय जाबाय ओरैबायदि 80 90 60 70 बेबायदि आरामसे सालायजायो आरोना दसेनो मोनहैयो दा लामानि जेबो प्रब्लेम गैया दा बेनिखायनो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो नायहैनो हागोन बेजों लोगोसे भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिथा बेखौबो नोंथांमोना भिजिट खालामनानै फैनो हागोन आरोखि ना ओरैबायदि मोजां दा आसा खालामदों बयबो लैहोर लैहोर थांनानै नायहैनो हागोन खेलायाथ' ओरैबायदि हिट जाखागोन गोजान गोजाननिफ्राय बेबायदिनो ब्राजिलफोरनिफ्रायबो कमफ्रम जाबाय होननानैहाय खोनानो मोन्दों आरोना दा जायानो थांनानै नायगोन बिथांमोनानो बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ नुखागोन आरोखि ना स' लोगोफोर आङो बिथांमोननिफ्राय एसे मिथिना लानि नायलांनो हागोन जोङो सेलेक्टेड माखासे टिमखौल' लिंहरनाय जादों आरो गासै 8थाल' टिम बेयाव ओमफ्राय जोङो जोंनि उद्देश्यआ ओरैबायदि जोंनि लकेलाव थानाय जेसेबांनाखि जाखांफुनाय जोंनि फुटबल गेलेगिरि सेंग्राफोर दङ मेनलि जों बिसोरखौ एसे थुलुंगा होनो हास्थायदों दा बेनिखायनो जोङो बै टिमफोरखौ मोजां मोजां प्लेयार्सफोर लानानै फैनांगौ जोंना बेबायदि डिमान्ड दङ आरो ओमफ्राय बेबायदिनो जोंना अपेनिं खेलाया ग्लबेल आरो सिनायथि एफसि बे मोननैनि गेजेराव जागोन ग्लबेलजों जोंहा मोनसे एक्सुवेलि ग्लबेलजोंल' नङा गासैबो टिमजोंनो जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जाबाय जोङो बिसोरनो गेलेफैनायनि एगेन्सै जोङो बिसोरनो गारि भारा बिदिनो जानाय बायदिसिनानि थाखाय माखासे थाखाफोरजों एग्रिमेन्ट जाबाय आरोखि दा बेनिखायनो जोङो बे थाखाफोरखौ हरफिननो थाखाय जायफ्रा बिथांमोना नायफैगोन बिथांमोननिफ्राय टिकेट सिस्टेम खालामनाय जागोन आरोखि जोंहा एन्ट्रिया मोननै रोखोमनि दङ मोनसेया सियाराव जिरायनायनि सियाराव जिरायोब्ला 100 थाखा जागोन अपेनिंआव आरो ओमफ्राय जायफ्रा हायाव जिरायना नायगोन बिसोरो 50 थाखा जागोन ओमफ्राय बे रेटफ्रा उननि समाव एसे सोलायनोबो हागौ आरो खिन्थु मेनलि अपेनिंआव बेबायदि जागोन ओमफ्राय जोंनि साननाया ओरैबाव बिथांमोनजों दा मेनलि अपेनिंआव ग्लबेलजों जों मिथिनो मोनदों नेशनेल प्लेयार्सफोर जेरै मनबिर बसुमतारी ना मामोन जोंना बिथांमोनाबो फैगोन ओमफ्राय जोंहा सिनायथि एफसिजोंबो बेबायदिनो शिलंनि आरो माखासे मोजां मोजां प्लेयार्सफोर फैगोन आरो जायफोरखौ नुनानै जोंनि सेंग्राफ्रा एबा जोंनि गेलेगिरिफ्रा एसेब्लाबो थुलुंगा मोनगोन जोंनि साननाया बेबायदि आरो फैगौ 27 तारिख रबिबार ओइदिनखालि अपेनिं जागोन बेनिफ्राय बे सप्तानै थागोन 10 तारिख नभेम्बराव बियो फाइनाल जागोन बेनिफ्राय सप्तायाव खनथाम खरि खेला जागोन मेनलि रबिबार बुधबार आरो शुक्रबाराव खनथाम जागोन आरोखि ओमफ्राय बे अपेनिं सेरेमनियावहाय चिफ गेस्ट हिसाबैहाय नोंथांमोना सोरखौबाफोर इनभाइट खालामदों नामा दासिम जोङो आलासि हिसाबै राजखान्थि दैदेनगिरिफोर जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौ कन्टेक्ट खालामनाय जादों दा जों बिथांमोनानो बाहागो लाफैगोन आलासि हिसाबै बेनिफ्राय अपेनिं खेलायाव जुदि जोंना बिमाफ्रा आरो माखासे लकेलनि मानसिफ्रा आर्टिस्ट डिमान्ड खालामबाय थानायखाय जोंनिनो एरियानि सासे कन्ट्रेक्टर बिथांनि स्पन्सराव मददनाव जोंनिनो बड' फिल्म माबानि मा होनो सासे फावखुंग्रिखौ हांख्रायनाय जाबाय बेनो जाबाय मनालिसा हाज'वारि बिथाङा अपेनिंआव फैगोन आरो मालिबिथा टु हाथिसार दादगारि थांनाय लामा बे दालाङा सुनिबाराव जासिगोन जोंनि जाय दालां बानायगिरि
बिथां आदा माइकेलजों जोङो कन्टेक्टआव दङ बिथाङा बुंदों सिन्था खालामनो नाङा सुनिबाराव जोंनि दालाङा जागोन होननानै खोथा होदों बेनिखायनो खावलायनाय थाबाय हाथिसाराव थानाय गोबां रायजो राजा फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना जोंनि मालिबिथायाव फैनानैहाय अपेनिं गेमखौ नायफैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन होननानै जों आसा खालामबाय बे बिटिनि टु देवस्रि बेयावबो गेजेरावहाय बिमा दङ बेखौबो बिटिनि लागै बिथांमोना दालांखौ मावगासिनो दङ जोंनि गेमा रबिबाराव जागोन नालाय 27 तारिखआव जानो हागौ 26 तारिख सुनिबाराव बिथांमोनाबो हागोन जायफ्रा देरहागोन चेम्पियन जागोन एबा विनार जागोन बिथांमोननो 50,000 50,000 रां लोगोसे ट्रफि बेनिफ्राय जायफ्रा फाइनालाव थांनानै जेनहैगोन रानार्स आप जागोन बिथांमोना 30,000 एबा 30,000 बेजों लोगोसे ट्रफि ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो सायख'बावगोन बेस्ट प्लेयार बेस्ट गलकिपार बिथांमोननोबो ट्रफिजों लोगोसे माखासे रांफोरबो हरदेरनाय जागोन आरो बेखिनिखौ जों बेबस्था खालामदों दा जोबोद मोजां जाबाय आरो क्लिन जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहायथ' गोबांथार नायगिरिफोर जिरायगोन दा गोबांथार बेफोरबायदि बानायगासिनो दङ नैबेयो स्टेज जागोन मेन स्टेज वाव बिराद मोजां बानायखादों नै ओरैहाय बिराद मोजां केपासिटि बानायनानै होबाय नै ओरैहाय फुरा औवानि खाजोबखाबाय नै दा ओरैबायदि सुबिदा बानायनानै होखागोन आरोना होदों नामा नोंसोर जावनाया आच्छा डायमन्डआ आच्छा फानला फैसा मोनो होनदों नामा बिदिखौ होमब्लाथ' नोंनिया मालदार जानायनि सिमांखासै